गुवाहाटी हस्पिटालावहाय जोंखौ गासिखौबो इनार इन्जुरिफोर जादों नामा होननानै हल बडि चेकआप खालामहोबाय। खुलुमबाय रायजोफोर, गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासि समनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। सिय रायजोफोर, दिनै आं नोंसोरजों सावरायनो मोननै सुंद' भिडिअ लानानै फैनाय जादों। मोनसेया जाहैबाय नैबे बर'निनो मुंदांखा सासे एक्ट्रेस बिनानाव गेमस्रिनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंगोन। नैथियाव रायजो राजा नोंथांमोन, नैबे एनजिअनि सायावहाय गामियारि गाग्लोबनायनि माखासे बाथ्राखौ नोंथांमोना खोनासं, जोबनायाव आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों रायजोफोर। स' अब्ला फै रायजोफोर, नोंथांमोना गिबिसिन थारावनो बिनानाव गेमस्रि दैमारिनि बुंनायखौ खोनासंब्लानो जाबाय, बियो मा बुंदों। हेपि निउ इयार गाइस, हेपि निउ इयारानो नै सेड निउ इयारसो जाबाय आरोना। गोबाङानो नोंथांमोना नुखादों माबायाव स्टेटासावहाय, थ' गोबाङानो सोंहरगासिनो माबोरै दङ होननानै। जों मोजाङैनो दङ आरोना, बयबो मोजाङैनो दङ इसोरनि अननायावहाय। आं खोन्थानोसै माबोरै मा जादोंमोन। जोङो 31 डिसेम्बर 2025 बेयावहाय आंनि प्रग्राम दंमोन नालाय गसाइगाव बालिमारियावहाय बान्दो खर' जानाय गाथोन बे पिकनिक स्पटआवहाय प्रग्राम जादोंमोन। प्रग्राम गाखांना फैनानै 2:30सोआवहाय जोङो रिटार्न जाबाय। 2:30सोनिफ्राय रिटार्न जानानै फैनायाव रङियावहाय नै जोङो एक्सिडेन्ट जाबाय आरोना। फुगिथारमोन ना, एक्सिडेन्ट जानानै बिराद गाज्रियैनो जाबाय। खिन्थु इसोरखौ आं फोथायो, फुजियो, बेखायनो जोङो गासैबो मोजाङैनो मोजां बासिबाय आरोना। रावबो जेबो बिदि इन्जुरि जायासै। ओमफ्रायहाय सासेखौ फन खालामनानै लेंहरबाय, जिहेतु फंबायजों सासेजों फैबाय, जोंखौ लांफैबाय। ओमफ्राय गुवाहाटी हस्पिटालावहाय जोंखौ गासिखौबो इनार इन्जुरिफोर जादों नामा होननानै हल बडि चेकआप खालामहोबाय आरो। ओमफ्राय जेबो जायाखै दे इसोरनि अननायावहाय। दा गोबाङानो कमेन्ट्स हरगोन लोंदोंमोन मादोंमोन नामा होननानै। बिदि लोंनाय मानाय जेबो गैया, जानांगौ दंखायोमोन खोमा बिदि होननांसिगोन। आरो गिदिर जाहोआसै इसोरा, बिदि फिसा फिलौ जाहोनायावनो जोंखौ थाहोबाय आरो। फिसा फिलौबो बुंजाया, बिराद गिदिर मेजर एक्सिडेन्टआनो जादोंमोन आरोना। खिन्थु इसोरनि अननायाव जों बयबो मोसाखावरियानो जा, ड्राइभारानो जा, आंनो जा, गासैबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनैसो हस्पिटालनिफ्राय डिसचार्ज जानायखाय आङो सानबायखि रेस्टबो लानानै दिनै भिडिअ बानायनानै होनोसै आङो। रिप्लाइथ' होजोबनो हाला साननानै आं होनाय जाबाय आरो। थ' मा होनबावनो, इसोरखौनो जोबथा साबायखर बावनांगोन, लोगोसे नोंथांमोननि अननायजोंबो होननांसिगोन आरो। रायजोफोर, बे भिडिअखौहाय आङो नेनानै दङमोन। आङो बिनि भिडिअनि फिननायखौहाय नेनानै थानायनि थाखाय आं भिडिअखौहाय गरमै गरम हगारनाय जायाखै। मानोना बे भिडिअआ थांनाय 31 डिसेम्बर खालिनो जानानै थांदों। बियो बुंदों जे गसाइगावनि बालिगावआवहाय मोनसे प्रग्राम जादोंमोन, बेयावहाय फैनाय समावनो बियो थांफिननाय समाव बेयो लामा ससेयावहाय बेबायदि जाथाया जानानै फैनाय जोङो नुनो मोनदों आरो जोङो खोनादों। नाथाय आं बेखौसो कुइसन खालामनो सानदों गेमस्रि बिनानावनावहाय। बिथाङा क्लेरिफिकेसनखौथ' होदों, थिगानो, मोजांनि बाथ्रा। आरो माखासे कमेन्ट्सफ्राबो ओरैबायदि दुखुनांथाव, बुंनो थाङोब्ला जोंनि बर'नि माखासे सुबुंफ्रा मानो इसेबां हिंसा गोसोनि मानसि थायो, आं बेखौ आसरित मोनदों। जाथाया जाबाय, सिरियासलि इन्जार्ड जायाखिसै, जोबोद मोजांनि बाथ्रा। इसोरा बासायबाय, जों बेखौहाय बयबो मिथिगौ। दिनै बिनि जानो गोनां जाथाया बेयावहाय ओइदिनखालि बेयो जाखानांगौमोन होननानैबो जोङो बुंनांसिगोन रायजोफोर। नाथाय बाथ्राया जाहैबाय, जाय मानसिफ्रा बिनानाव गेमस्रि दैमारिमोनखौहाय माने गोमाजानो लुबैनानैहाय कमेन्ट होदों, नैबैसिनि सायावसो आं बुंनो सानदों। बेफोरबायदि साननो नाङा, मोनथिबायना? मानसिया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो बेबायदि माब्लाबाबो साननो नाङा। उदायथारिथ' नंथाराना रायजोफोर। गावनि गोरोन्थिफोरखौ गावगा निमाहा बिनानै गावनि गोरोन्थिखौ बुजिनो हानाय सासे आर्टिस्ट आइजो बियो। दा बेखौहाय इसेबां हिंसा गोसो लानानै, गोसोआव गाज्रि लानानै बेबायदि कमेन्ट होनो नाङा। दा आंनि मोनथिनो लुबैनाया बेनोल' जे बिसोरो माजों सौग्रावनानैहाय बेबायदि एसेबां गाज्रियैनो गारि बायगुरलायनाय जाखो, नैबेखौसो आं कुइसन खालामो। सोरजोंबा सौग्रावनाय ना लामायाव बबेबा डिभाइडारावहाय सौग्रावनाय ना बहाबा पस्टफ्राव सौग्रावनाय बिसोरलाय?
आं बेखौसो सानदों रायजोफोर मानोना गारिया ओरैबायदि गाज्रि अबस्थायावखा नोंथांमोना नुखादोंना सावगारियावहाय बे फांसनावनो बियो मोसानो थांदोंमोन दा बेयावहाय मोसाहैनानै फैनायनि समावसो लामायावहाय बेबायदि जाब्रबथाया जानो मोनदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों जोबोद भाग्य मोजां ना जेबो जायाखिसै रावबो नाथाय आं सोंनांगौ कुइसना बेसो गेमस्रि बिनानाव मोननियावहाय गारिया माब्रै हारसिंनो बेबायदि बायफ्रु जिफ्रु जाजोबनाय सोरजों सौग्रावनाय ना हारसिंनो सौग्रावनाय नामा बे गारिया आरो जुदि हारसिं सौग्रावदोंब्ला अब्ला बिनि गोरोन्थिया सोरनि ड्राइभारनि मिथिबायना हयथ' ड्राइभारा माबा मोनसे खालामदोंमोन जानो हागौ आं नैबेखौ सानदों रायजोफोर नङाब्ला अभार स्पिड सालायनायावहाय बिसोरो बेबायदि जाब्रबथाय जादों बेखायनो आं सिन्था खालामनानैहाय आं बेखौनो सानबाय थादों माब्रै जामारनाय बे जाथाया आरो माब्रै एसेग्राब गाज्रिथार एक्सिडेन्ट जाखो बेखौ आं सानदोंमोन रायजोफोर नाथाय दासिमबो फिननाय मोनाखै जे माजों सौग्रावनानैहाय बे गारिया बेबायदि अबस्था जादों हयथ' उनावहाय मोननो हागौ खोमा आरो आं आसा खालामदों बिनानाव गेमस्रिया बिनि फिननायखौ होगोन दानिया नैथियाव रायजोफोर जोङो नैबे NGO फोरनि सायावहाय जोङो सावरायलायनोसै नोंथांमोनाबो खोनासं ससे भिडिअखौहाय NGO नि मावथिफ्रा मा बाथ्रा बुंदों डिपार्टमेन्टआव सोंनानै बावनो थाथ'हैनानै डिउटिखौ मावबानो जाबाय होननायलाय जों बे हिसाबैनो डिपार्टमेन्टनि गाइडलाइन बादि डिपार्टमेन्टनि बिथोन बादि आंनि न'आवनो बा जयसारनि न'आवनो थानानै डिउटिखौ मावनाय जादों दा बे समाव बिसोरो गथ'फ्रा सानजौफुनि खयथासोमोनलाय सानजौफुनि बिदिनो 1:30 2:00 समाव माखासे इलिगेल माने गथ'फ्रा सासपेक्ट जानाय माने भुटाननिफ्राय माब्रै माबासो मोसौ लाबोनाय नुहुरनानै सोंनो थांनायाव खुनु सोंस्लाबनो हायै बा रायलायस्लाबनो हायै जोंनि गथ'फोरनि सायाव बिदिनो बुग्लुं सुग्लुं खालामनाय जादों आरोखि दा बेफोरनि सोमोन्दै आं दिनै माखासे बुंथिनानै आं सासे सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटि लिमिटेड NGO नि जानानै बेनि प्रेस मिटखौ दिनै 3 तारिख पयला 1 मास जानुवारि 2026 आव माखासे जाथायफोरखौ जाहाथे जाय बिथांमोनहा स्पटआव दंमोन बिथांमोननिफ्राय मोनथिनानै लानाया जों साफ्रोमनिबो गोनांथि बे समाव आं बेखौनो बुंगोन दा गोदोनि समाव जोंबो इलिगेल मावोमोन सिदा खोथा अबा दंफां मावनाय माबा मोनसे बिजनेस मावनाय नाथाय सोलायनायखौ जों साफ्रोमबो गोनांथि एसे नेशनेल पार्क जानाय लोगो लोगो जों बयबो सोलायनांगोन जोंनि बे मिथिंगा बिखाखौ समायना जिब जुनार बिफां लाइफां दाउसिन दाउला बेखौ जों बयबो फरेस्टनि गाइडलाइन वाइल्ड लाइफनि गाइडलाइन बायदियै जों रैखाथि होनांगोन बयबो रायजो राजा आं बेखौनो खावलायगोन रायजो राजानिसिम जे वाइल्ड लाइफ बा नेशनेल पार्कनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो गामिनिसिम जाहाथे बिफां दाननायखौ बन्द खालामनांगोन बबेबा इलिगेल जाथारै दैफोरखौ थेनानै नाफोरखौ हमग्लुंनानै मुलि होग्लुंनायखौ बेफोरखौ बन्द खालामनांगोन जेरै 2 नम्बर दंफां हन्दाफोरजों हाग्लुंनानै नाङा फाङा खुनु डिपार्टमेन्टनि प्रसेसआव गैयागारा दंफां हानायफोरखौ बन्द खालामनांगोन मावोमोन जोंबो बै समाव बबेबा इलिगेल दंफांखौनो फायखारि खालामोमोन नाथाय दिनै जों सोलायबोदों बे 10 बोसोर 15 बोसोरनि आगोल दा बिदि होननानै जे जयसादा दिनै गुन्दा बबे आखुथायाव गुन्दा दिन्थिदों दिनै बिनि प्रुफखौ जोंनो हो आं बेखौसो खावलायगोन रायजो राजानि खिन्थु गले गले रायजो राजानिसिम आं बेखौनो खावलायो दिनै जोंना नेशनेल पार्क 2024 अलरेडि 15 आगस्टआव नेशनेल पार्क डिक्लेयार होजानाय
दा जेब्लानिफ्राय डिक्लेयार होदों जोंनि NGO आ एस ए रेजिस्ट्रेसन हिसाबै 10 that means आगस्ट न 10 आगस्ट 2024-25 आव जोंना रेजिस्ट्रेसन जानाय जों NGO ल' नङा जों ससाइटिबो सिकनाझार माल्टिपार्पास कअपारेटिभ ससाइटि प्लास NGO जोबोद दुखुनांथावना बाथ्राया बुंनो थाङोब्ला रायजो राजाया मा गोरोन्थि मावदों बेखौहाय बिसोरो फोरमायबाय सोंनायल'आवनो जुदि सिखाव होननानै सानबायब्ला अब्ला माबायदि रायजोफोर जाथावना नैबेबो मोनसे कुइसना फैयो रायजोफोर सोंनोबो मोना नामा ना सिङावहाय माबा मोनसे खैसार सानानै दंखायोमोन नामा NGO नि मानसिफोरखौहाय फोजोबस्रांनो गाग्लोबनो थाखाय बे जायगानि रायजो राजाफ्रा माबा मोनसे प्लान पलिसि खालामनानै थाखानायसोमोन नामा सुथुर जानानैहाय सिङाव जुगुमनानै लाखानायसोमोन नामा नैबेबायदि कुइसन फैयो रायजोफोर बिसोरो मोनसे NGO हिसाबै इलिगेलि माबा मोनसे बुस्थु नुदोंब्ला बेखौहाय सोंनांगौ बायध'थाखा आरो बियो मोनसे गोजौ लेभेलनिफ्राय रुल्सआ थाखायोखा नाथाय बेसिखिनियावनो जे बिसोरो बुंदों जे मोसौखौ सोंनायनि थाखायनो बेबायदि गाग्लोबफैदों होननानैहाय जोङो खोनानो मोनदों ना गामिनि साखाथि फाखाथिनि गामिनि रायजो राजाफ्रा NGOफोर फैनानैहाय दंफां दाननो मोननायखाय हाग्रा दानफायनो मोननायखाय जिब जुनार बुथारनो मोननायनि थाखायसो NGOखौहाय बेबायदि गाग्लोबदों नामा आं बेखौसो सानदों रायजोफोर नाथाय जाखिनि जानानै थांबायना बेबायदि जानो नाङा गावजों गाव बर'जों बर' बेफोरबायदि एसेबां असान्ति जालायनो नाङा बुजिलायनांगौ खमसे खम बर'आनोखा मोसौ बारबोनायखौ सोंदों बेयावनो रागा जोंनानै खेम गाग्लोबफैलायनाय बेथ' जोबोद गाज्रि जादोंना बेफोरो मोजां नङा मोजां सान्थौनि मानसिनि गोसो नङा बिदिया मिथिबाय दा नुनोसै फिननाया मा फैयोना नेदों बिथांमोना फैबाय थानाय समखौहाय रायजो राजाफ्रा बिनि फिननायखौ होयोना होआ ना गावसोरखौनो देरसिन होननानै साननानै बिथांमोना गंस्रिनानै थायो बेखौ जों मिथिथ'ला नेनानै थादो रायजोफोर गोजोन्थों अब्ला दिनैनि बेलासिनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि